गमामायैनो दिनै नोंथांनि जिथु बिजाथिलाय बेखौ गथायनाय जाबाय, मा बुंगोन बेसो? नैथि खेबनि थाखाय क'क्राझार समस्थियाव आं UPPL निफ्राय बिजाथि हिसाबै गसंदों। रायजो राजाफोरनि सायाव आंहा गोगोम फोथायनाय दङ। थांनाय 5 बोसोराव क'क्राझार समस्थियाव आङो गोबां जौगानायनि हाबा मावदोंमोन। लामा, दालां, स्कुल, स्पर्टस बायदि रोखोमनि हाबाफारि जेखौ आसाम सरकारनिफ्राय मोनबोयो आरो बेबायदि हाबाफारिखौ क'क्राझार समस्थियाव मावनाय जादों। थांनाय समाव जोंहा UPPL नि BTR आव सरकार दङमोन। बे हिसाबै आंनि समस्थियाव UPPL जि सरकार, बे सरकारनिफ्रायबो गोबां रोखोमनि जौगाखांनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावदों आरो लोगोसे गोजोन गायसननायनि थाखाय आङो आंनि समस्थियाव खामानि मावदों। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे मोजां सानज्लायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, गोजोन थासारि फैयो, बिनि सायाव आं जर होदों। बेनिखायनो बर'जों लोगोसे जोंनि समस्थियाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनिबो थांनाय बाराव आं अनसायनाय मोनदोंमोन। एबारबो बिथांमोना आंनो भट होगोन। थांनाय बाराव 1,96,000 भटार्स दंमोन, एबार माथ्र 1,44,000ल'सै। गोबां ओनसोलफ्रा माने बावखुंग्रि आरो दतमायाव थांबाय। थिलेबलेब मोनसे समस्थि, जे समस्थिफ्राव आं आगोलनिफ्रायनो खामानि मावदों। बेनिखायनो बे समस्थियाव जायानो फैया मानो, UPPL हान्जानिफ्राय जोङो गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। बे खेबाव जिथु हाग्रामा महिलारि BTC नि चिफ बिथांनि अनजालि बिसि सेवलि महिलारिया गोख्रोङै बाहागो लानो ओंखारनायखौ नुनो मोन्दों। BPF आ एबार चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि मिसेसखौ बेवहाय केन्डिडेट हिसाबै होदों। बेवहाय जोंहा जेबो साननांगौ बुंनांगौ गैया। थांनाय समाव जे समाव आं गेलेदोंमोन, क'क्राझारनि सारिगिदिं आंनि समस्थिनि देबोरगाव समस्थियावबो BPF आ देरहाखानानै दङमोन, सालाखाथियावबो देरहाखानानै दंमोन, बावखुंग्रियावबो देरहाखानानै दङमोन, बनरगावआवबो देरहाखानानै दंमोन। साब्रै जे MCLA फोर जोंनि क'क्राझार समस्थियाव दंमोन। अब्लाबो आङो 20,000नि बांसिन भट मोननानै देरहादों। बै समाव केबिनेट मन्त्रिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनिखायनो एबार सोरबा सिउलि महिलारिबाबो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। बेथ' आरो खुनु पार्टिजों लोब्बाबो गैयामोन, खुनु दल संगठनबो खालामाखै। बेनिखायनो बेहा दिनै मालि मोनसेल' जे हाग्रामा महिलारिनि बिथाङा मिसेस, गथिखे रायजोफ्रा भट होनांगौ बेबायदि बुंदों। नाथाय बिथाङा जेसेबां गामिफ्राव गिदिंदों, मोनसे बाथ्रा बुंबोदों। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदों, बिथांनो भट होनानै मा जानो, सप्तायाव आं रायजो राजाफोरखौ खनसे लोगो हमगोन होनना बुंदों। दा सप्तायावसो जुदि खनसे लोगो हमोबा माबायदि केन्डिडेट जानो हागौ, माबायदि बिजाथि जानो हागौ? दा बेफोरबायदिखौ सानदों मानसिफ्रा। गथिखे ओंखायनो बावहाय जेराव आङो रायजो राजाफोरनि थाखाय सब समय सानफ्रोमबो खामानि मावदों। क'क्राझाराव आंहा मोनसे MLA office दङ, बिधायक सेबा केन्द्र, MLA सिबिथाय मिरु होननानै आङो बाहाय खालामदों। लवार आसामावनो रावबो बेबायदि अफिस खालामाखै MLA। नाथाय जेराव माने मानसिफ्रा गोरलैयैनो फैनानै MLA खौ लोगो हमनो हायो बा MLA नि जुदि सहि नांगौबा, माबाफोर दरखास्थ' होनांगौबा लोगो हमनो हायो। आरो आंहा आंनि न'आवबो दं MLA office. दा बेबायदि हिसाबै गोरलैयैनो मानसिफ्रा मोननो हादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंगासिनो दं, सप्तायाव आं रायजोफोरखौ खनसे लोगो हमगोन। दा ओंखायनो मानसिफ्रा सानदों, हाग्रामा महिलारिया चिफ, बिथांनि न'आवबो थांनो हाया, बिथाङाबो माने गोरलैयैनो रावखौबो एपइन्टमेन्ट होआ, एखे न'आवनो बिथाङाबो थायो, सप्तायाव खनसेल'सो लोगो हमनो नागिरदों। दा मानसिफ्रा साननाय फैदों। बेनिखायनो दिनै बिथाङा आंनि थाखायबो फेक्टर नङा। नंगौ, अपजिसन बेवहाय थोंजोङै UPPL versus BPF आनो जागोन। सयजन मानसिया नमिनेसन होनायनि खबर फैदों। कंग्रेसनिफ्राय दं आरो उदां बिजाथिफोर दङ। अब्लाबो मेन कन्टेस्टआ UPPL versus BPF आनो जागोन। खिन्थु आं गोबां भट लानानै आगोल जेरै देरहादोंमोन, एबारबो देरहागोन।